गैथारलिया एसेबो सुबुंथि खwlijugao नंथारलिया रैखाथि बिमा बिफायाबो फिसानि आखायाव गरनैसो रांनि थाखाय फिसाफ्रा लानो हासै जिउ बिमा बिफानिबो गैथारलिया एसेबो धोरोम khwlijugao नंथारलिया रैखाथि आइजोफोराबो माखासे लांसुनिया बिदा फंबाय बिफानि आखायावबो गैथारलिया एसेबो सोदोमस्रि khwlijugao माखासे आइजोफोराबो आरजिनो थाखाय रां ससियेल मिडियानि बोखारना लासै गासै सि जोम गावनि सोलेरनि राङानो जाबाय बिसोरनि बिमा बिफा बिदा फंबाय बाय बाहागि रां आरजिनायानो जाबाय बयनिख्रुइ देरसिन धोरोम बिसोरनि नाथाय ला गोसोआव नोंसोर सुबुंथियासो देरसिन धोरोम सुबुंनि नङाब्ला सामोल जा नोंसोर खwliया थांनोसै कल्किया फैनोसै फोजोबस्रांना अधोरोमारिफोरखौ गायसनफिननो गोथार धोरोमखौ गोजोन्थों एसेनोसै।